Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे कनिता बसुमतारी इउटुब चेनेलावहाय आरोबाव फिन बरायनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा आदैनि जोंहा फादारनि फंबाय आरोना, बेनि कास दं दिनैहाय। एसे सिगाङावहाय आङो आदैनि दहाखौहाय हगारहांबाय भिडिअ'खौहाय। जायफोरा आंखौहाय मुगैयालासिनो आंनि भिडिअ'खौहाय नायो, आंनि बे कनिता बसुमतारी इउटुब चेनेलखौहाय नायो, बिसोर नुखाबाय जानांगौ आंनि भिडिअ'फोरखौहाय। थौदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनिसै। सरि दे लोगोफोर, आं भिडिअ एडिट खालामनाय समाव खाथियाव गथ'फोर खेला गेलेगासिनोमोन आरो, बेखायनो एसे दावराव जानो हागौ आरो ना, नोंथांमोना एसे दावराव मोननो हागौ। बेनि थाखाय सरि लोगोफोर। Biskut jade, biskut jade. Mago sih sekarang nggak punan nih. Seberai, dia mau. Seberai jade. Magan tuh mago lagi. Hey, kisah apa? Kisah apa? Dia. Apa? Yang biskut dia? Orang lagi. Lain balag. Lain balag itu suka dili itu boria ke dulu itu. Masih. Dulu jam itu. Beratur kiba hoi jabo. Lagi. Udah mana marah nih kan? Udah sih. Udah sih ya? Udah salah udah. Kita lagi setelah. Kita lagi. Buat kerja dulu. Tiga. Amai zumai
आंना आबा सनाया बिराद माने गावसिनि गारियाव बिराद गाखोजानो गिदों आरोना गाबख्रावगासिनो आरो गावसिनि गारियाव गाखोजानो गिनाय मानसिया बिराद दुस्थु खाथार आंना फिसालाया आब'नि फिसाला आरोना आंबोथ' फिसालायानो जाबाय। ओमफ्राय नै आब'मोनहा माने आदैनि कासाव फैनानैसो माने ज' लोगो मोनलायबाय आरोना बिदिथ' ओरैनो लोगो मोनलायखानाय जाया हाबा जाहैबाय नालाय गावबागाव खामानि थायो बेखायनो माने कासाव लोगो मोनलायनायखाय बिराद फट' लाबाय आरोना आब'मोना। स' थेंक इउ स' माच गाइस। जुदि सोरबाफोर आंनि बे कनिथा बसुमतारी इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल बाटनखौबो थिं थां बुनानै ला।